Hello friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खेबसेबाव बै समाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां सफैदों लोगोफोर। दा MMMUA मुख्यमंत्री महिला उद्यमित्व अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ दा जोंहा बिश्वनाथ बिहाली समष्टिखौहाय सोखांबायमोन। दा बेनिनो नोंथांमोना माखासे आपडेट्स मिन्थिनो मोनगोन लोगोफोर। दा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनियाहाय समष्टिनिखौहाय माला सोगोन बिनि सायाव जेबो आपडेट्स गैथ'वा। दा थेवब्लाबो लोगोफोर नोंथांनि थाखाय बे भिडिअआ जोबोद हेल्पफुल जानो हागौ। दा नोंथांमोनहा सोरबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरियाहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोनथावना नोंथांमोनाहाय बेखौहाय मिथिनो मोनगोन बे भिडिअनि जोहै। दा जोंहा इलिसि वाइस होगोन, लासै लासै सोलांबाय थागोन। दा जोंहा जेबो आपडेट्स गैथ'वा बिदि। दा नोंथांमोनाहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोबा नोंथांमोना जोंहा माबायदि जानांगौमोन बेनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोराहाय रांखौ मोननो थाखाय बेयाव माखासे कन्डिसन होखादों लोगोफोर। नोंथांनि इनकामाहाय 1 लाखनि गोजौआव जानो मोननाय नङा, 1 लाखनि गाहायाव जानांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना माखासे बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरखौ होनदों। बेवहाय नोंथांमोना एक्टिभ मेम्बाराहाय जाथारनांगोन दै लोगोफोर। नोंथांमोना एक्टिभ मेम्बार जाबासो जागोन सेल्फ हेल्प ग्रुपनि। बेनिफ्राय नोंनि आधारजों बेंक एकाउन्टजोंहाय लिंक थाथारनांगोन दै लोगोफोर। बेयाव होखादों नै, बेवहाय नोंनि आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथाङा नोंथांनि ग्रुपनि फैसायाहाय हाबनाय नङा। दा बेवहाय माखासे नोंथांमोननि बेवहाय माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरखौ बेवहाय गासै रोखा रोखा बिथांमोना होखादों। बेवहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर। नै बेवहाय मा होनदों, जायफोरहा 3नि बारा गथ'फोर दङ जेनेरेल OBC बिथांमोनाहाय मोननाय नङा होनदों बेवहाय। बिनिफ्राय 4नि बारा SC SC T ट्राइब्स मरान एन्ड माधव केटेगरिफोरनियाहाय जायफोरना फिसा उन्दै दङ बिथांमोनाबो मोननाय नङा दै लोगोफोर। जोंहा जेनेरेल आरो OBC बिथांमोना 2नि बारा जानो मोननाय नङा गथ'फोरा। बेनिफ्राय ST SC T ट्राइब्सफोरनिया जोंहा 3नि बारा जानो मोननाय नङा दै लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोना मिन्थिबाय। बेनिफ्राय जोंहा माखासे बेवहाय गाइडलाइन्सफोर होबावदों लोगोफोर। नोंथांमोना बेखौहाय फल' खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना सोरबाफोर जुदि लन लानाय दङब्ला दासिमबो नोंथांमोना लनखौहाय सुख'जोबाखैब्ला नोंथांमोना बे लनखौहाय थाबैनो सुख'नानै लादो लोगोफोर। नोंथांमोना जायफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोराहाय 2021 मायथाइयावनो लन लानाय दंमोन, नोंथांमोना दासिमबो क्लियार खालामाखैब्ला नोंथांमोना सुख'जोबाखैब्ला नोंथांमोना थाबैनो सुख'नानै लादो। मानोना जोंहा बिश्वनाथ बिहाली समष्टिनि एरियानिखौहाय जोंहा सोखांखाबाय। आरो नोंथांमोननि माखासे ग्रुपनि मेम्बार्सफोराहाय मानि थाखाय रिजेक्ट जादों होनोब्ला जोंहा मेन खारना बेनो जे नोंथांमोना बे लन होननाय बुस्थुखौहाय नोंथांमोना दासिमबो सुख'वाखै जानांगौ। बिनि थाखायनो नोंथांमोननिया गोबां ग्रुप्सफोरनियानो नोंथांमोना रिजेक्ट जानानै फैदों। दा बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो क्लियार जायाखैब्ला नोंथांमोना लनखौ थाबैनो सुख'नानै लाबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना फैसाखौ रिलिज खालामोब्ला नोंथांमोना मोनगोनखौहाय आसा खालामनो हायो। बेनिफ्राय माखासे इम्परटेन्ट खोथा नोंथांमोना मिन्थिना लाबाव। दा नोंथांमोना माखासे पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय, ओमफ्राय आधार लिंक खालामनाय, बेबायदिनो जोंहा आधारजों भटारजों लिंक खालामनाय, आरो जोंहा ओरै दंबावो जोंहा आधार कार्ड मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय, बेंक एकाउन्ट, बेबायदि खामानिखौ नोंथांमोना गासैखौबो क्लियार मावनानै लाखाजोबबानो जाबाय दै लोगोफोर नोंथांमोना। अब्लासो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौहाय मोनगोना रोखा। दा जोङो माला सोगोन बेखौहाय जेबो आपडेट्स फैथ'वाखै लोगोफोर। बेनि जेबो आपडेट्स गैथ'वा। दा जुदि नोंथांमोना आपडेट्स फैयोब्ला बे चेनेलावनो नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। आरो नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनि साराहाय नोंथांमोननियाहाय बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनि सारा नोंथांमोननिया गासैबो डाटा लिस्टआवहाय अनलाइनाव श' जाजोबनांगोन। दा आं बेनि ससे क्लिपखौ खिन्थाहरनि।
दायो नै बेवहाय नुदों जानांगौ नोंथांमोनाहाय बेबायदि नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा फैजोबनांगोन दै लोगोफोर बेवहाय साबेसे नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनि नामा दङ बे डाटा लिस्टआ अनलाइनावहाय डाटा एन्ट्रियाहाय ओंखारजोबनांगोन गासिबो थाजोबनांगोन नोंथांमोननिया 12 जन दंबा 12 जन दं 10 जन दंबा 10 जन दं बे गासै डाटायाहाय श' जाजोबनांगोन दै लोगोफोर अब्लासो नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोनगोन नोंथांमोना थाबैनो लनखौ सुख'ना ला बेनो नोंथांमोननि मेन खारनाहाय मानि थाखाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आइजोफोरनियाहाय रिजेक्ट जाखो होनोब्ला बे नोंथांमोननि लननि थाखायनो जानो हागौ बेनो जोंना मेन खारनाहाय रिजेक्ट खालामजानायनि नोंथांमोननि मेन खारना बेनो नोंथांमोना लनखौ क्लियार खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बे माखासे नोंथांमोननि जाखिनि खामानि बेंकनि खामानिफोरखौहाय नोंथांमोना मोजाङै मावनानै लालायबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि डाटा लिस्टआथ' बे अनलाइनावहाय थाजोबनांगोन नोंथांमोननिया श' जानांगोन जेब्ला नोंथांमोना नायो नोंथांमोनाबो बेखौ नायनो हागोन दा आङो बेखौहाय नोंथांमोना गासैबो बे भिडिअनि गेजेरजोंहाय A to Z गासैबो डिटेल्सखौहाय खिन्था हरजोब्बाय दानिया लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला गासैबो लोगोफोरनो हाजासे शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थिलायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ फिन खेबसेबाव साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाजोब्बाय जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान बेबायदिनो लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर फिउचारावहाय मोनलांबाय थानो हायो थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं सी इउ अगेन बाय बाय एन्ड टेक केयार